आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार यूट्यूब चेनेल जानानै गासैखौ बरायबाय। गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ नै मागो दमासिनि गासिनिसिमबो आंनि जाय गेदेर आरो आंनि जे उन्दै बिथांमोननिसिम नैबे समाव गाहाम हामलायनायखौ जासिबाय। नैबे समाव आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मैनामाथा गामि, बेवहाय आं दंफैयो। बे जायगायावनो नोंथांमोना मोनथिगौ नैबे जि बिदाय बर' हारिनि थाखाय नैबे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय हाग्रा बंग्रा थानानै सोमावसारनाय बिथां जि बिदायनि दंफैयो। नैबे समाव जोङो बे जायगायाव फैनायाव नैबे बेलागुर मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै बेलागुर बानायदों। बेखौ नोंथांमोननि सिगाङावनि गेजेरजों आं बिथांमोननि गामिनि जाय बिथांमोना बेलागुर बानायदों बिथांमोनजों आङो सावरायनो नाजागोन। बे बेलागुरखौ मानि थाखाय बानायनाय जायो आरो नैबे समाव नैबे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै गोदोनिफ्रायनो बेलागुरखौ बानायनाय जायो। अब्ला बे बेलागुरखौ मानो बानायो बे बाथ्राखौ मोनथिना लागोन। थ' बिदिब्ला जों बिथांमोनजों रायज्लायनोसै। थ' लोगोफोर नैबे समाव आङो नैबे गामिनिनो गोरायुं माने नैबे गामिनिनो गाहाय बिथांखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांखौ आं गिबियावनो बरायना लाबाय। दा बेवहाय नोंथांमोना नैबे समायना जेराव गोमालांनो हमनाय नैबे बेलागुर बेखौ दा बानायबावदों। गिबियावनो आंनि आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखरखौ बावग्रोदों। मानोना एसेबां गोमालांनो हमनाय जे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नैबे बेलागुर सावनाय मागो फोरबोआव बेखौ बानायनो थाखाय आं गिबियावनो साबायखरखौ बावग्रोदों। आं नैबे समाव मिथिनो लुबैदों दा जिहेथु जों यां जेनेरेसन दा बे हिसाबाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों मोनथिना मोना जे बेलागुरखौ मानि थाखाय बानायो। अन्थ'स' आंबो बारा बेनि नलेज गैया। दा बे हिसाबाव नोंथाङा जिहेथु गोदोनिफ्रायनो बे बेलागुरजों सोमोन्दो थानाय थामहिनबा नैबे बेलागुरखौ बानायनाय मा थाखाय बानाय बेखौ नोंथाङा मिथियो। आं मिथिनो लुबैदों बे बेलागुरखौ मागो दमासिजों सोमोन्दो लाखिना मानि थाखाय बानायनाय जायो। आच्चा, बिथांनिसिम एसे गोजोननाय थाबाय आरो जेरै जोंनि बे मैनामाथा अक्सिगुरि गामियाव मोनफैनानै दिनै बे जोंनि गामियारि जिहेथु जों रंजाथाइ हिसाबै गाव हारिनि बर' हारिनि गुबैहाय परम्परानि गेजेरजों सोलिबोनाय बे बेलागुर, बे बेलागुरनि सोमोन्दै बिथाङा जिहेथु सुलु लानानै ओंखारफैनायाव आंहा थोजासे साबायखरखौ होनो हायाब्लाबो आंनि गोसोनि गेजेरजों बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो आसा खालामदों बे जोंनि गामिनि जिहेथु नाजानायनि गेजेरजों आरो बे नाजानायनि गेजेरजों जाफुंनाय बेलागुरनि गुदियाव माखासे जा सुबुं दं, जेराव जों आफादगिरि दङ प्रकाश बसुमतारी आरो लोगोसेनो नेहाथारि दं पानिन्द्र दैमारि आरो बेबायदिनो जोंहा दंबावो माखासे सेंग्रा जेरैहाय रनसायग्रा बसुमतारी, खनिन बसुमतारी बानायगिरिफोरनि मददजों बे बेलागुरखौ रायजो राजानि मुङैनो बेखौ ज' जालायनानै खुसि मथे रंजानांगौ होननानै बानायनाय जादों। दा बे रंजानायनि गुदियाव आसलथे गोदोनिफ्राय सोलिबोनाय जिथु परम्परा, बे आसार नितिया आसलथे बर'नि गेजेराव बाथौआरि धोरोमखाय बा बाथौआरिनि नितिजोंनो जेरावनोखि जों बाथौखौ मोनबा आसारनि गाहाय थाथाय हिसाबैसो जों होनाय जायो। बिनिखायनो बे बेलागुरखौ जों आगोलाव जोंनि दिनाव जों लावखार मैसो गुमग्रा लावखारफोर मोसौ गुमग्रा लावखारफोर ज' जालायनानैसो जोङो मोनसे बिलोनि नायथ'बा दैसानि सेराव सारियै लुफुंनाय जायोमोन आरो बेखौ जोङो पुस मासनि जोबथा अक्ट' जायखौ जोङो दमासि बुङो, बे मोनानि गेजेराव ज' जालायनानै रंजा बाजा खालामनानै जा एसे बुथुमनानै लाबोनो हायो फिथा सामथाइ नानान्थाइ फिथाफोर एवथायफ्राथ' जोंनि खामोन नालाय बर'निनो फिथा एनथाब खांलायना लाबोनानै सोरनावबा जों खुसिनि गेजेरजोंनो सोरनावबा दाउ सुबिदा मोनोबा बेखौबो खावना लायोमोन, सोरनावबा हांसो मोनोबा हांसोखौबो खावना लाबोयोमोन। आलुफ्राथ' इजिथारमोन खावनो, जथे थथे गायना दोनो बेफोरखौनो बुथुमनानै सोरबा नुबा ओइ सालाफोर होसोजानाया बे जोंनि गेजेराव दङ। बे खोब जों रंजानायसो मोनोमोन। दिनैनि गेजेराव जिहेतु जोंनि गामियाव पुनराय अत दिननि गेजेरजों जोङो मथा मथि धरक आङो आंनि बैसोनि बोथोराव आं 13निफ्राय 15-16 बोसोरहालागै बे खामानियाव दंफानाय होननानै बुंजायोमोन। बिनि उनाव फ्राय मावफुंनाय जायाखैमोन, गेप्स जादोंमोन। एबारनि बेलायाव जाहाथे गोदानै बे गथ'सा माखाया आंखौ खोब बाख्नायदों, बिथांमोना जाहाथे बेखिनिखौ मावफुंनो आग्रु लानायनि गेजेरजों आफादगिरि नेहाथारिनि जोहैनो बे खामानिखौ सुफुंनाय जाबाय। दा बेखौ जोङो गासै गामिनि रायजो राजायानो बरायदों आरो जों जयैनो जानानै बे जोंनि
हारिनि परम्परा बेखौ सुफुंनो थाखाय जों साखाफारा जाबाय आसा खालामो गासै बर'नि गेजेराव गोदोना थानाय माखासे आसार खान्थिफोरखौ गुबुनफ्रा जेरै गाव गावनि हारिफोरखौ बुरखांनो नाजायो जोंहाबो गुबुननि दालायजों खाराजासे निजिनि गुदिजोंनो खारनानै गाव हारिनि परम्पराफोरखौ मोजाङै जाहाथे सुफुंना लाखिनो हायो इयुनखौ मोजां जुदि राफोद जोंबो हारि हिसाबै सिनायजाना लाना मोनसे जोंहा मा परम्परा दं बेफोरखौ जुदि देवखायना लांनो हायो आं बेखौ गासै जोंनि बर' समाजाव बेखौबो खावलायफानो लुगैदों नोंथांमोनाबो गुबुन हारिफ्रा जेरै जों असमनि मानसिफोरखौ हारसाफोरखौनो बुंबाय हारसाफोरनियावलाय बिसोरलायनो माने माने मेजि घर आरो बिसोरलायनो बुङो बेलागुरखौ भेलाघर खिन्थु बर'नि गेजेराव मा जोंनिया बेलागुर आरो इसोर जे मेजि घर होनदों जों बेखौ जोङो बादासो होननानै बुंना लायोमोन जेरैखौ जों थाग्रा बादा बेखौ जों बादासो खालामनानै लायोमोन 12 बाय माने 12 बार गुवारा बेलागुर लुफुंनाय जायगायाव बेयाव जों जिरायनायनि थाखाय 12 गुवार गोलावै 15बो जानो हागौ 20बो जानो हागौ थाग्रा बादाया जों बेखौ ओरैनो जोंनि संख्या हिसाबै जों बेखौ लानानै लुफुङोमोन आरो दा बिदिनो पुस मासनि जोबथा जिथु अक्ट' बेयाव जोङो मोनासे रंजाखांनानै इनि अखानायै फुङाव जेथिया दाउलाया गाबगोन अब्ला दाउला गाबनाय लोगो लोगो जे आं दानि बुंदों दैसा सेराव नायथ'बा बबेबा बिलो सेराव जों बेखौ लुयोमोन इयाव गाव गावबागाव दुगैलायनायनि गेजेरजों उनाव गामसा गोरान गानस्लायनानै जोङो जोंनि बे जोंनि बेलागुरा जों ओरैबायदियाव गायसंनाय जादोंमोन जों ओरैबायदियाव मोनदांबोदोंमोन जोंनि सिगाङाव माबायदि सोलिदोंमोन जों बेखौ मिथिया जों खिन्थु ओरैबायदि मोनदांबोदोंमोन जों प्रथमाव जोङो राजा दोनो राजानि उनाव जों रानि दोनो रानिनि उनाव जोङो गाहाय सान्थ्रि दोनो इनिफ्राय माखासे सान्थ्रि दोनो जोबथायाव जोंहा मोनसे दायना होननाय मोनसे भेलागुर दंमोन बेखौ एसे गोजौ गिदिरैनो बानायोमोन खमब्लाबो बियो 30-40 फुटनि गेजेराव एसे थाहैयोमोन आरो बे बादानि माने डिसटेन्सआव दोनोमोन आरो दा बेफोरखौ दिनैनि बेलायाव जिथु गोसोखांहोबाय बेखौ नायनानैनो आंनि गोसोआ गोजोननायजों आं बे माखासे जोंनि दैदेनगिरि गथ'माखौ खोब गोसो गोथारै मोजां मोननायखौ होनानैनो अनसायनाय बोर सारस्रिनाय जासिदों आरो दिनै जे नोंथांमोना जे बेयाव फैनानै जोंखौ जे एसे मोजां माने आदर्शनि गेजेरजों बे प्रसार खालामनायनि गेजेरजों बर' जाथिनि गेजेराव जे दैदेननो बा दिन्थिफुंनो नाजादों बेखौ आङो नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो मोनसे खोथाखौ आं एसे फोरमायनो लुगैदों जोंनि गामिखौ निस्सय सारा बर' मानसिफ्रा सिनायाबो जानो हागौ नाथाय बिनि मोनसे सिनायथि नेरसोन हिसाबै जोंनाव सासे मानसि दङ जे NDBनि मुङाव जि बिदाय होननाय जाय दावहारु जोहोलाव सासे बे जोहोलावानो संबिजित ग्रुपआव थानाय जेना आगोलावथ' बे माबायानोसैमोन दा उनाव गावस्रासो बिसोर संबिजितआव थाहैबाय दा बिथाङा जे बे रायलायनायनि बेलायाव सरकारजों सहाय सहयोग जालायनानै फैदों आरो बे सहयोग जालायनायखौ आङो आंनि फालनिफ्राय खोब खुसिनि गेजेरजों बरायदों आरो बिथांमोना मा लुगैदों मा हास्थायदों मानि थाखाय जादों बेफोरो जाहाथे सरकारनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों सुफुंजायो गोजोन थासारिया जाहाथे बर'नि एरियायाव थायो आसामाव थायो भारताव थायो बे गोजोनखौ हास्थायनानैनो आं बिथांमोनखौ नुजाफैनायखौ बा ओंखारबोनायखौ आं गोथारैनो बरायनाय जादों आरो आसा खालामदों गासै बर' हारिया बिथांमोनखौबो गाव हारिनि हिसाबै मदद होलायनायनि गेजेरजों सुफुंजानायनि लामायाव बर' जाथिनि मोनसे गाबथानाय मोनसे सुंथानाय राहा लामाखौ खालामनो हायो बेखिनिखौ आं दिनै बे इउटुब चेनेलनि गेजेरजों प्रसार जाथों बेखिनिखौ आङो बुंनानै नोंथांमोननिसिम एकदम गोथारै साबायखर बावनाय थाबावबाय आरो थ' नोंथांखौ नैबे समाव आंनि चेनेल जानानै जिखिनि बाथ्रा बुंबाय आं लास्टआव मोनसे सोंबावनो नागिरदों जे बेवहाय जिहेतु बेलागुर होननानै बुंदों नङा होमब्ला दा बेलागुरखौ माजों बानाय बेखौबोथ' जेनेरेसनफोरा एसे उन जाय जोंनि बर' समाजनि माखासे उन्दैफोरा मिथिनांगौ नङा होमबा दा बेखौ माजों बानायनाय जायो बेखौ एसे फोरमायना होनो थाखाय बे रावा थिगानो जादों सोंफोरफिननाया आंनावबो थालांदोंमोन जों बेलागुरखौ बेफ्रुयो नालाय बेफ्रुबासो जों खुसि जायो जों बे बेलागुरखौ प्रथमाव जों औवाखौनो दानबाय औवाखौ दाननानै नांगौ बायदि औवाखौ बुथुमना लानायनि उनाव खुन्थाखौ जोङो खोब सम्भब 10-12 फुटसो गोजौ जागोन जा बिनि मोनसे
माबा गैया जेसेबां गोजौ जायो आरो ने बेखौ गोजौबो बानायनो हागोन खिन्थु मोनसे सिमा दंमोन जोंहा जों बेखिनिखौल' बानायोमोन जों 10-12 फुटसो खालामनानै ओमफ्राय जोङो बे बुस्थुखौ मा खालामबा बेयाव मोनबा लगायोमोन जोङो खुन्थाखौ दानो बासौनि आथारा माबा जाबाय नालाय फंबा जाबाय नालाय बे हिसाबै जों बे इनिटिजोंनो खारोमोन मोनबा जायोमोन खुन्थाया गेजेराव मोनसे जिं मोनब्रै ओमफ्राय बे मोनब्रै खुन्थियाखौ जों माजों हेबोमोन बै जिगाबफोरखौनो बुथुम नाराफोरखौनो बुथुम खालामनानै ओरै फानै जेनेबा बुन्था सानाय बायदि सानानैसो जोङो बे बुस्थुखौ बानायनाय जायोमोन आरो सायाव जोङो खर' फागुरि खानाय रखम खायोमोन बेबायदिनो जों लुफुङोमोन आरो बे गोजोननाय थाबाय नोंथाङा जे आंनि चेनेलाव जाखिनि इयुन जेनेरेसनफोरनो बानबुंथाय बाथ्रा बुंबाय बेखौ आङो नैबे समाव जाखिनि इनफरमेटिभ जा बाथ्रा बुंबाय बेनि थाखाय आङो आंनि चेनेलनि जानाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो इयुनाव फिन लोगो मोनगोन मिजिंथिनानै नोंथांखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोननाय थाबाय बिथाङा गोबां बाथ्रा नैबे बेलागुरनि सोमोन्दै गोदोनि समाव माबायदि बेलागुरखौ लुयोमोन आरो नैबे आथिखालनि समाव माबायदि बे बेलागुरनि प्रभाब बे गोमालांदों आरो नैबे गामियाव बे बेलागुरखौ माबायदि बानायफिनदों बेनि सोमोन्दै बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय नोंथांमोनाबो हयथ' मोनथिनो मोनदों जे बिथाङा गोबां बाथ्रा नैबे बेलागुरनि सोमोन्दै बुंदों लोगोसेनो आङो सासे नैबे गामिनिनो बिथांजों आं सावरायबावगोन बिथांखौ आं नैबे समाव गिबियावनो नोंथांखौ आंनि बर'सा देरासार इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय गोजोननाय थाबाय दा बेवहाय नोंथांमोननि गामियाव नैबे बेलागुरखौ बानायदों दा बे बेलायाव जोबोद मोनसे माने मा होनना बुंगोन सारप्राइज नङाबा बर' माहारिनि थाखाय जिहेतु गोबां गामियावनो गिदिङोब्ला जों नुनो मोना दा बेलागुरखौ दा बेवहाय नोंथांमोननि गामियाव बानायदों बे हिसाबाव नों गामिनि सुबुं हिसाबै नोंथाङा मा बुङो बे समाव गासै बर' रायजो राजाफोरनिसिम नैबे चेनेलनि गेजेरजों आङो आंनि गोसो गोरबोनि फैबाय थानाय मागो दमासिनि थाखाय गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिग्रोनाय जाबाय नैबे मैनामाथा अक्सिगुरि गामि बाक्सा जिल्लानिनो बेन्दोङाव बे गामियाव आफादगिरि प्रकाश बसुमतारी नेहाथारि पानिन्द्र बसुमतारी रनसायग्रा बसुमतारी कनिन बसुमतारी लोगोसे बे गामिनि गासै रायजो राजाफोरनि मददावनो दिनैनि नैबे बेलागुरनि थामथिमा जादों फैबाय थानाय जि मागो दमासि बेखौ सोमोन्दो लाखिनानै नैबे बेलागुरखौ बानायनाय जादों बे बेलागुरनि गेजेरजों बेलागुर सावनायनि जि जोंनि बर' जातिनि जि हारिमु बे फैबाय थानाय मागो दमासि बेनि जोङो गिबि दानाव जों सावनाय जागोन बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय इयुन जेनेरेसन आरो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनो बेखौनो मिथिहोनो सानदोंदि बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जोंनि जि हारिमु मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै नैबे जि हारिमु बे अराय समनि थाखाय थांनानै थाथों आरो लोगोसे फैबाय थानाय इयुन जेनेरेसना बिनि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ नैबे हारिमुखौ लाखिलांबाय थागोन बेखौनो जोङो नैबे मेसेज होनायजों लोगोसे दिनैनि नैबे चेनेलनि जि जोंनि फारसे जि खौरां लाफैनाय बेखौ आं बेखिनियावनो साबायखर होनानै आंनि जि फंनैसो बुंनाय बेखौ दोनथ'बाय थ' साबायखर थाबाय नोंथाङा आंनि चेनेलाव बाथ्रा बुंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ मोनथिना मोनबाय जे नैबे मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै जे बर'फोरा गोदोनिफ्रायनो दिनैसिमहालागै नैबे मागो फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बेलागुर सावनाय आरो बेनि अनगायैबो नैबे फिथा जानाय आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला नैबेहाय बिथांमोना नैबे बेलागुर सावनायजों लोगोसे बिथांमोना नैबे आलु दाउ खावनाय बिथांमोना बाथ्रा बुंदों जोबोद गोजोननाय मोनदों खायसे बाथ्राखौ जों मोनथियामोन नोंथांमोनाबो हयथ' आंनि चेनेल जानानै नोंथांमोना मोनथिबाय थ' मागो बोथोरनि बेहाय नैबे मागो फोरबो जिहेथु जागोन बेजों लोब्बा लाखिना जि नैबे बेलागुर सावदों दा बे बेलायाव आं मोनसे मेसेज आरो नोंथांमोनाबो मोनथिखागौ जे मागो फोरबोखौ मानि थाखाय बानायनाय जायो थ' थेवब्लाबो आङो जास्ट इनफरमेसननि थाखाय जास्ट माने आंनि जे मोनथिनाय हिसाबाव आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों जे मागो फोरबोआव जोंनि आबाद फोथारफोरा गोबां जोंना बुंफबो दा बे बेलायाव गोबां सुबुंफोरानो गावबा गाव आबाद मोननाय बे मोननायखौ
जिहेतु दोनथुमनाय नैबे मागो समा नैबे मागो दमासि जायखौ बुङो बेखौ मोनसे सेलेब्रेसन खालामनो थाखाय मागो दमासिखौ बानायनाय जायो खुंनाय जायो आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै फिथा जानाय लोगोसेनो नैबे बेलागुर सावनाय बायदिसिना मोनसे सेलेब्रेसन बे हिसाबाव बेखौ खालामो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बर'नि माखासे आदब माखासे नैबे बर'नि नैबे जाय परम्परा बेयो गोमालांनो हमदों गोदोनि समाव नैबे से खालाराव बर'फोरा नैबे गावनि गेदेरखौ खुलुमो आरो उन्दैखौ सनमान खालामो बायदिबो जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बैयो लासै लासैनो गोमादों आंबो नैबे समाव नैबे चेनेलनि गेजेरजों गासैखौबो फिन बै समनि आसार खान्थि नियम खान्थि बेखौ बर' समाजाव लाबोनांगौ एसामिसफोरा जेरै गावनि हारिखौ जौगासार होनो थाखाय मागो दमासि नैबे बैसागु बोथोर बायदिसिनाखौ बुहुमनाङै दिन्थियो नाथाय जोंनि बर'फोरा बिराद दुखुनांथाव जोंनि बर'फोरा मा जायो माखासे नैबे बर'नि खायसे नैबे गोदोनिफ्रायनो फालिबोनाय आसार खान्थिफोरखौ नाथाय बावलांनोसो हमदों नैबे समाव आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि जे गोदोनि जे परम्परा आसार खान्थि बियो फिन जावरिखांनांगौ आरो लोगोसेनो बे आंनि जे नैबे चेनेलनि जेरै नोंथांमोननो फोरमायनाय बे बाथ्राखौ नोंथांमोना गुबुननो फोरमायनो थाखाय जे नैबे बेलागुरखौ माबायदि बानायो मागो बोथोरा मा बेखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला गासैखौबो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेनो नोंथांमोना माबा मोनसे बाथ्रा बुंहरनो गोसोब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन थ' भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनखौ आंनि ब्लग भिडिअआव उनाव लोगो मोनगोन मिजिंथिनानै नैबे समाव भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै मागो दमासिनि आरो फिन लोगो मोनगोन मिजिंथिबाय स' बाय